खोनासं अनजालु आंनि गासै हाङावनो नोंनो आंनि गासै गोजोनावनो नोंनो नोंनि अनगा बे संसारा गोजोननोबो हाया मानोना आंनि गासै संसारानो जायो नोंनिफ्रायनो खोनासं आंनि जिउ नों आंनि जिदि नङा जे गासैयानो जाजोबगोन नों आंनि बिखा जे आंनि थाखाय गासैबो गोनांथि जोबोद मोजां मोनो नोंखौ आं नोंनि अनगा थानो हाया नोंनि अनगा दसे समबो गासै समावनो नों खालि आंनिनो लोगोआव थाना आंनि संसारनि गासै सम मिन्थिया नोंनाव मा जादु दं नोंनि अनगा बोरै थानो नोंनि अनगा आं रावखौबो सानफेरा बेखायनोथ' My love is you My heart is you My life is you World's best couple Most beautiful couple Most romantic couple Most romantic lover Me and you I love you